दिनै बेवहाय जोंनि मानसिफोरखौसो थगायनो उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंलाबायबा जानाय नङा। गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। दिनै प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथाङा जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै गणतान्त्रिक लामाजों आन्दलन खालामनाय बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनो सुबिदा मोनदोंमोन। बिथाङा गावनि बै लिडिं खालामबोनाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमायाव ब्रेनाव गोबां रोखोमनि हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा खोथाफोरखौ दिनै लाखिबोदोंमोन, रादाय होबोदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव जेरैबायदि बाथ्रा खोथाफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव लाखिबोदोंमोन दिनै गासैखौबो फैमाल खालामजोब्बाय। बिथाङा गावनि गोसोजों जेरैबायदि बाथ्रा खोथाखौ रायजोनि सिगाङाव खोथा होदोंमोन थिग गावनि गोसो बायदिनो दिनै गावनि लाखिबोनाय बाथ्रा खोथाफोरखौ दिनै थेर बेथेर खालामबाय। दिनै प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे बाथ्राखौ सोंगोन आङो, मानगोनां प्रमद बर' नोंथाङा दिनै रौतानिफ्राय जों रायजो राजानो मा बाथ्राखौ फोरमायनो नाजागोन? आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन, खुनु दिन बिथांमोननि गादि गोसोनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो गावनिनो जाथों मालायनिनो जाथों बै समाव राजा लामायाव ओंखारगोन। खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा। आंनि ओंखाम संग्रा उन्दुग्रा न'आ प्लास्टिकनिसोमोन। जेब्लासिम बर'फ्रा उद्धार जाया, बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननाय जाया, जेंनाया सुस्रांजाखालि आं गावनो बिदाय लागोन। आंहा चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि खुनु सिमां नुवाखै। आं सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन। जाय समाव प्रमद बर' बिथाङा गावनि गोसो बायदि आबां जाबां बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव बुंबोदोंमोन, खोनासंहोबोदोंमोन, बे प्रमद बर' बिथाङानो दिनै खायदा बोराय बाहायनानै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों लाबोफ्लानानै दिनै गावनि गोसो सिंनि हाबिलास मोनसे लाखुमानानै दोननाय सिमां, मोनसे लाखुमानानै दोननाय थांखि प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि थांखिखौ बै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों खायदा बोराय बाहायनानै दिनै जाफुंसार खालामनो हाबाय। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि सिमां जेरैबायदि थांखि लानानै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैदोंमोन, बेफोरबायदि बिथाङा साक्सेसफुल जानानै गाव हारसिंनो साक्सेसफुल जानानै जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हायाखै। प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि पलिटिकेल केरियारखौ जागायजेननाय समावनो गुबुन हारिनि माखासे इन्टेलेक्चुयेल पलिटिकेल लिडारफोरनि आथिङाव हमनानै हेफाजाब लानानै जोंनि बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो थाखाय खाबु मोनदोंमोन। जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथां बायदि सासे जोंनि बर' हारिखौ थगायबोनाय लिडारा दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलि गोबां रोखोमनि गनायजाथावै डायलगफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव लोगोसे बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफोरनि खोमा सेराव दिनै बुंनानै खोनासंहोलांबाय। दिनै प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय मा बाथ्रा बुंदों मा बाथ्रा बुङाखै दिनै बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै फोरमान दङ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव हारिनि गोबां रोखोमनि गेदेर गेदेर सेन्टिमेन्टेल बाथ्राखौ बुंबोदोंमोन। बे प्रमद बर' बिथाङानो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै मोनसे एग्रिमेन्ट खालामनो मोनदोंमोन स्टेट गभार्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभार्नमेन्टखौ लानानै। दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि सासे गोरों सेन्टिमेन्टेल लिडारानो दिनै 2003 फेब्रुवारि मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखाबोनाय माखासे गोहो माखासे एडमिनिस्ट्रेसन पावारफोरखौ दिनै खोमानानै बा दिनै फानबोदोंमोन। जायनि थाखाय बान्था महरै प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सिएमनि चेयारखौ मोननो हादों। दिनै प्रमद बर' बिथाङा गाव हारसिङै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो हायाखै। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै प्रमद बर' बिथांनो सेन्ट्रेल लेभेलनि स्टेट लेभेलनि माखासे इन्टेलेक्चुयेल मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बान्था होदों आरो बे बान्थायानो जाहैबाय बिटिसिनि सिएमनि चेयार। दा आपकामिं फैबाय थानाय समाव आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा
100% सक्सेसफुल खालामनानै आरोबाव फिन BTC नि CM नि चेयाराव जिरायनो हाफिनगोन ना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव प्रमद बर' बिथाङा बै जोंनि गणतान्त्रिक लामाजों बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बर' माहारिनि मोनसे आन्दोलननि समावनो आन्दोलननि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ बे प्रमद बर' बिथाङा गोथाङै गोथां थगायबोदोंमोन जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गोथाङै गोथां थगायबोदों बे बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायबोनाय सासे लिडार दैदेनगिरिखौ जोंनि बे BTC पलिटिकल सिस्टेमाव आरोबाव फिन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जुदि सापर्ट होनो थांबावोब्ला बेनि गोरोन्थिया सोरनि जागोन जोंनिसो जागोन ना जाया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनिफ्राय साबसिन एक्सप्लेनेशनखौ आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि सेराव आं लाखिनो सानाखै मानोना मानगोनां रायजो राजा नोंथांमोना साफ्रोमबो साफा साफा गोख्रों मेलेमजों साननो हनो हानाय साफा साफा सुबुं बेखायनो जोंनि बे BTC पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों जोंनि माहारिनि ना एसेब्लाबो आफोद बिफोदखौ बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों आगानसे आगानैब्लाबो जों आवगायलांनो जुदि सानदोंब्ला एसेब्लाबो जोङो मोजां लामायाव जों जुदि गसंथानो जुदि लुबैदोंब्ला आपकामिं 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों सोरबायदि लिडारखौ जों सायख'नांगौ सोरबायदि लिडारखौ जों सायख'नाङा दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावबा गावनि मेगननि पर्दानि सिगाङाव आबुं सावगारिखौ नुखाबाय दिनै गासैबो पलिटिक्स सिस्टेमनि आबुं सावगारिखौ नुनानैब्लाबो बैफोरबायदि जोंनि बर' फिसाफोरनि खोमा सेराव मेगननि सिगाङाव गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ थगायबोग्रा बर' हारिनि बेसेनखौ फाननानै गावनि सीट पावारखौ लाग्रा आरो जेब्लाबो गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय जोंनि बर' हारिनि बेसेनखौ मिनिंलेस खालामग्रा बर' हारिनि बेसेनखौ फानबोनाय लिडारफोरखौ जोङो पलिटिकल सिस्टेमावल' नङा नन पलिटिकल सिस्टेमाव जोङो रेसपन्स आरो सापर्ट खालामनाङा बेखिनि बाथ्राखौ आं बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजानिसिम गुरै आं खावलायहरगोन दिनै जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमा थांनाय 2027 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उननिफ्राय गोबां रोखोमनि माने डिवाइड जानानै दङ जेराव दिनैयो BTR एग्रिमेन्टनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जाय BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादोंमोन बै मानगोनां NDB ब्रादार्समोनखौनो दिनै पलिटिकली डिवाइड खालामनानै दोननाय जाबाय दिनै मानगोनां NDB ब्रादार्समोना गावसोरनि मोननांगौ मोनथाय मुंख्लं नखरफोरा मोननांगौ मोनथायफोरखौ दिनैयो जेरैबायदि माने सम बायदि मोननांगौ बेफोरबायदि मोननो हादिया दिनैसिमबो गोबां माने आद्रा जानानै दङ जायनि थाखाय दिनै मानगोनां NDB ब्रादार्समोना गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनांगौनि थांखि आरो गोबां रोखोमनि एजेन्डाफोरखौ लानानै दिनैयो जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकल हान्जाखौ जोनोम होनो गोनां बाध्य जानानै फैदों दिनैयो जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमा अर्थात प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTC पलिटिकल सिस्टेमा दिनैयो मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकल हान्जा जोनोम होहोनो थाखाय बाध्य खालामदों बेनिफ्राय देरसिन लासिंसिं आरो मा दंबावो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।